उत्तराखंडआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानायजों जायगायावनो सास्नि सुबुंनि जिउ खहा गंसे हेलिकप्टारा गिख्रंथाव जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथाय जानायजोंनो सास्नि सुबुङा जिउ गोमानांदों। उत्तराखंड रायजोनि केदारनाथनि साखाथियाव थानाय रुद्रप्रयाग जिल्लायाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। मिथिनाय बादिब्ला बे हेलिकप्टारा दावबायारिफोरखौ लानानै दाम यात्रायाव थांबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाथाया जादों। मख'नो गोनांदि हेलिकप्टाराव गिख्रंथावै जाब्रबथाय जानायजों आलादा आलादा थुख्रा जायो आरो बेबायदिनो सास्नि सुबुङा जायगायावनो जिउ गोमानाङो। जाथायखौनो मिथिनानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो भारतनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। उत्तराखंडआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानायजों जायगायावनो सास्नि सुबुंनि जिउ खहा गंसे हेलिकप्टारा गिख्रंथाव जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथाय जानायजोंनो सास्नि सुबुङा जिउ गोमानांदों। उत्तराखंड रायजोनि केदारनाथनि साखाथियाव थानाय रुद्रप्रयाग जिल्लायाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। मिथिनाय बादिब्ला बे हेलिकप्टारा दावबायारिफोरखौ लानानै दाम यात्रायाव थांबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाथाया जादों। मख'नो गोनांदि हेलिकप्टाराव गिख्रंथावै जाब्रबथाय जानायजों आलादा आलादा थुख्रा जायो आरो बेबायदिनो सास्नि सुबुङा जायगायावनो जिउ गोमानाङो। जाथायखौनो मिथिनानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो भारतनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बादिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।